खुलुमबाय गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लाय 16थि भेरगाव बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय गाहायै जों हिनजावसाफोरनि थाखाय होदों। कारना जाबाय अल बिटिआरआव जेसेबां गेलेनायफोर जायो फुटबल मार्टियार्सनि मुङाव, किन्तु जों हिनजावफोरखौबो हौवाफोरजों समान लांफानांगौ, किन्तु बे खेत्रआव जों नुवाखै। ओंखायनो स्पेसियेलि भेरगावनि जोङो रायजो राजाफ्रा बा गोरों गोराफ्रा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि बयबो लोगो नांनानै जयै जोङो हिनजावसाफोरखौ माने लोगोसे लांफानो हिनजावसाफोरनि फुटबलखौ जों बेवहाय होनाय जायो। दा ओंखायनो जोङो बेनि गेजेरजों मोनसे खोथाखौ जों खावलायनो लुगैदों बिटिसि सरकार जायफ्रा दं बिथांमोनखौ जिहेतु गुबुन गुबुन गेलेग्राफोरनो बा कमिटिफोरनो बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनायनि मुङाव बा गुबुन गुबुन इभेन्टनि नामाव बिथांमोना एकालेन्ड खमसे खम 5 लाखै होयो आरो। ओंखायनो स्पेसियेलि जिहेतु जोङो हिनजावसाफोरनि अल बिटिआरआवनो खालि हिनजावसाफोरनिल' जोङो खुंनाय जायो। ओंखायनो जोंबो खावलायदों जे बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि खावलायनायखौ लाखियो, जों अफिसियेलि मुभ खालामगोन। दा बेजों लोगोसे जोङो खावलायनो सानदों जे जोंनि ओनसोलनि बयबो सुबुंफ्रा जाहाथे फैनानै जोंनि बे गेलेनाय बादायलायनाय बेवहाय बाहागो लाफैनानै नायफैयो आरो गेलेगिरिफोरखौ रंजाहोयो आरो ओनसोलाव जोंनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे जाखांफैयो नैफोरबायदि गेलेनायखौ नायनानै। ओंखायनो जोङो देग्लाय गोजाननि टीम खोब हासाखैब्लाबो बाहेरा स्टेटनिफ्राय जोङो टीम लाबोनो माने हादों होननानै जों सानगोन। वेस्ट बेंगल, बिहार, बाहेरनि बिखेखै बिथांमोना दङ, आसाम राइफल्स दङ, क'क्राझार साइ दङ, दुलियाजान दङ, कार्बि आंलं दङ, लकेल जोङो मोननै लाखिदों, गान्दा खुंगुर पानेरिनि बिथांमोना। ओंखायनो आरो भेरगावनि जोंहा दङ मस्ट लकेल गाम्बारि सिख्ला बिथांमोनखौ जोङो बादायहोगोन। दा बेवहाय आं रायजो राजा बिथांमोनखौ बयखौबो खावलायनो नागिरो, जिहेथु जोंहा थाखा फैसानि आंखाल, थिखानाय थाखा गैया, ओंखायनो जोङो खांनानै बानायनाय जायो। ओंखायनो बयबो जायफ्रा लाइजाम मोनदों बा जोंनि एसे डनेसन बिदों बिथांमोना बयबो जाहाथे जोंनो अननानै होयो, जाहाथे मुंख्लं बिथांमोननि मुङाव। जाहोना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव जायफ्रा थांनानै दङ दिनै बिटिसि मोनबाय, बिटिआर मोनबाय, दा बिथांमोननि मुंख्लं बा बिथांमोननि थैनि अबदान जों मोनदों। ओंखायनो नैफोरबायदि मुंख्लंनि मुङाव जानाय गेलेनाय बेवहाय नोंथांमोना जाहाथे हेफाजाब खालामो। ओंखायनो बयखौबो आं दिनै खनसे लास्ट जोबथारनायाव खावलायनानै आंनि जि प्रेस मिट नैबे समाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। खावलायनो थालांदों जे 15 फैबाय थानाय नैबे मार्चनि 15 बा सेप्तेम्बरनि 15निफ्राय जोङो गेलेनायखौ जागायगोन। बेवहाय जोङो टटेलि फ्रि होनाय जागोन, नाथाय नेक्स्ट गेमनिफ्राय जोङो टिकेटनि बेब'स्था खालामगोन, जाहाथे नोंथांमोना टिकेट लानानै नायो। खोब बांद्रायबो जोङो बेसेनखौ खालामनाय जानाय नङा। ओंखायनो बयबो रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे टिकेट लानानै जोंनि गेलेनायखौ नायफैयो बेखौ खावलायदों, जिहेथु बेजोंबो जोंहा खेलाखौ सामलायनायाव सुबिदा जायो। आरो जोबथारनायाव जोङो फाइनालखौ जों लाखिदों 23 सेप्तेम्बर। बेवहाय नोंथांमोनखौ खनसे खावलायफिनदों जे फाइनालाव नोंथांमोना नायफैयो। गोजोन्थों। भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशन আৰু भेरগাঁও আঞ্চলিক এপছৰ উদ্যোগত যোৱা কেইবছৰৰ দৰে এই বছৰো আমি 16তম যিটো মাৰ্টিয়াৰ ফুটবল, ওমেন মাৰ্টিয়াৰ ফুটবলৰ কাৰণে আমি খেলা পাতি আহিছোঁ। এই বছৰো তাৰ সেই আয়োজনটো আৰম্ভ হৈছে। অহা 15 ছেপ্টেম্বৰ তাৰিখৰ পৰা আমি এই খেলখন আৰম্ভ কৰিম। গতিকে এই খেলখনৰ অংশগ্ৰহণৰ কাৰণে আমাৰ ৰাজ্যখনৰ বিভিন্ন দল আমি আমন্ত্ৰণ কৰি আনিছোঁ। ইতিমধ্যে দুলিয়াজান, আসাম ৰাইফলছ, কাৰ্বি আংলং, ৱেষ্ট বেংগল, GCF ভেৰগাঁও, ৱেষ্ট বিহাৰ, কোকৰাঝাৰ চাই আদি বিভিন্ন ঠাইৰ পৰা আমি 8টা টিম ইতিমধ্যে আমি আমন্ত্ৰণ কৰি আনিছোঁ। গতিকে আমি ভাবিছোঁ অহা 15 তাৰিখৰ পৰা যিখন খেলা আমি ইয়াত অনুষ্ঠিত কৰিম, বিটিআৰৰ ভিতৰত 4খন ডিষ্ট্ৰিক্টৰ ভিতৰত আমি ভেৰগাঁও আঞ্চলিক এপছো আৰু ৰিজনেল স্পৰ্টছৰ উদ্যোগত আমি কিজানি ভেৰগাঁও অঞ্চলৰ এই অনুষ্ঠান দুটাই মহিলা ফুটবল খেলখন আমি পাতোঁ। গতিকে আমি আশা ৰাখিছোঁ সকলো ৰাইজৰ ইয়াত আমি সহায় সহযোগিতা পাম। কিন্তু এটাই কথা আমি প্ৰতি বছৰে অনুভৱ কৰি আহিছোঁ, বিগত পাৰ হৈ যোৱা দিনবোৰত আৰ্থিকভাৱে আমি
বহু কষ্ট পাওঁ মানে অসুবিধা হয় টিমবিলাক বিদায় দিয়াৰ ক্ষেত্ৰত বা খেলখন পৰিচালনাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ আৰ্থিক ক্ষেত্ৰত আমি বহুত অসুবিধা পাওঁ আৰু সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ যে মানে যিহেতু BTRৰ ভিতৰত আমি ভেৰগাঁৱতেই আমি মহিলা ফুটবল খেলখন পাতোঁ সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ যে BTR চৰকাৰৰ তৰফৰ পৰা একালীনভাৱে আমি সাহায্যৰ কথা যোৱাবাৰো আমি চিফ ছাৰক জনাইছিলোঁ আৰু এই বস্তুটো এইবেলিৰ পৰা যাতে কাৰ্যক্ষম হয় মোটামুটি 5 লাখ মান টকা যদি আমাক সাহায্য প্ৰদান কৰে প্ৰতি বছৰে এই মহিলা ফুটবলখন অনুষ্ঠিত কৰিবৰ কাৰণে তেতিয়া আমাৰ যথেষ্ট সহায়ক হ'ব বুলি ভাবোঁ যে এই খেলখনত অনুষ্ঠিত কৰাৰ এটাই উদ্দেশ্য লক্ষ্য এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ যিসকল প্লেয়াৰ মহিলা প্লেয়াৰ তেওঁলোকে ইতিমধ্যে বিভিন্ন জেগাত অসমৰ বিভিন্ন ঠাইত বা আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়তো তেওঁলোকে অংশগ্ৰহণ কৰিছে আমি ভাবোঁ যে এইবিলাকৰ পৰাই যদি আমি সৃষ্টি কৰিব নোৱাৰোঁ আমাৰ হয়তো সুদূৰ ভৱিষ্যত আমাৰ অসুবিধা হ'ব গতিকে মই ভাবোঁ অহা 15 তাৰিখৰ পৰা যিখন খেলা হ'ব ইয়াত আমি সকলো ৰাইজৰে আমি উপস্থিতি কামনা কৰিছোঁ সহযোগিতা যাতে কৰে যাতে খেলখন আমি সুচাৰুৰূপে পালন কৰি চলাই নিব পাৰোঁ এইখিনিয়ে ৰাইজৰ ওচৰত অনুৰোধ ৰাখিছোঁ ধন্যবাদ नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिंग आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827